हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन मा स्पेसियेल आसाम टेट 2026निनो बेयाव पेपार 1 आरो पेपार 2 मोननैनिबो बर' पार्टनिफ्राय नायगोन लेंगुवेज 1नि दा बेयाव नायदों नोंथांमोनहा बाहाय मा नुदों लेंगुवेज पेपारनि जोङो सिगाङाव गोबां लाखांखाबाय फारि फारि खारदों नैबेनिफ्राय हांखो हाला गारां हांखो खौरां हांखो थांजोब्बाय बेनिफ्राय रिंसारथि गारां रिंसारथिबो थांबाय बेनि दानिया लागोन नैबे खौरां रिंसार एबा खौरां रिंसारथिनि सायाव लानाय जागोन बेयो एलपि सेक्सननि एखेयानो आरोबाव इउपिआवबो दं नायदो ओंखायनो नायदो मोननैजों गोरोबहोनानै लाबोगासिनो बेबो हांखो सिनायथि गारां रिंसार थांबाय नैबे खौरां रिंसार दा बे खौरां रिंसारा मा बेनि बागै गुवारै जों मिथिना लादिनि फैदो आरो मा मिथिनो गोनां बेखौ नायदिनि दा नायदो फैदो अब्ला गोबाव खालामाजासे खौरां रिंसारथि कनसनेन्ट फनिम खौरां रिंसारथिफोर फनिमफोरा मा नायसै बर' रावाव जोंना गारां खौरां हांखोनि बेलायाव सिगाङाव हांखो लाखांबायमोन नालाय बेयाव जोङो गासै 40 मोनदोंमोन बेनिफ्राय सिलेक्सन लानानै बर' रिंसारथिफोरा खौरां रिंसारथिफोरा गासै 16था मा बेफोरो नायदो ब द ग फ थ ख स ज ह म न ङ य र ल आरो उ बे दा बेफोरखौ जोङो मखास्थ' लानांगोन मखास्थ' लानायाथ' माने लायाबा जाथारनाय नङा बियो बुजिनायजों खोथा नङा बियो 16था मखास्थ' लाथारनांगोन फारसेथिं जाय नैबेयावबो नायदो बेखौ सालायनि बाहागो राननानै गारां हांखोखौ गारां रिंसारथिखौ जेरै रानदोंमोन खौरां रिंसारथिखौबो बिदिनो राननाय जायो नायदो सालाया ओरैनिफ्राय फैनाय फारि फारि एरैजाय सालाया ओरै जानाय नायदो नैबे फार्स्टआव गारामानिफ्राय गारामानि एसे सिगांनि थालोआरि गेजेर हाथाइ गुदिथार आरो गुस्थियाव नांजोबैना नांफैथारनाय बेनिफ्राय नैबिसोरो गारां बोनायनि आदबफोर आरोखि गाराङाव मा महर मोनो एबा मारै जायो दा बे गोजौना सालाय गाहाय नैया आखिथिंना गारांनि महरफोर एबा गारां बोनायनि आदबफोर दा नायदो जोंनियाव अब्ला सुइजाब एबा हां गुरैजों जानाय माखासे सोदोब खौरां रिंसारथिफोर दङ बेफोरो मा होनो ब द ग आरो बे ब द गआ गुरै जालांगासिनो दङ नोंथांमोना गोरा होनबाबो जाया बेखौ ब होननो हाया जोङो जेरै खखौ फार्स्ट खखौ जोङो गोरायै बुंनो हायो खौरां हांखोनि बेलायाव नाथाय बेयो ब द गआ गुरैयैनो थायो होनदों बेखायनो मा होनदों बेखौ नैबेहाय मोनफ्रोमावबो नायबोदो गुस्थि खाथियाव नांनायखौ गारां गोनां नैबे मोनसेया गारां गैयै गुरैखौ होनदों नैबेहाय गारां गोनाङा गोरा बेहाय गुरै हाथाइ गुदियावबो गोरा गुरै एबा गारां गोनां गारां गैयै गारां गोनां गारां गैयै गारां गोनां गारां गैयै गारां गोनां गारां गैयै एबा गोरा गुरै राननाय जादों दा अब्ला मोनफा मोनफा नायनोसै ब खौरां रिंसारथिखौ गारांबोबा गुस्थियाव सालाया नांफैनो गुस्थिजाबाव आरो गाराङा गैया गुरै हां गुरै बेयो हां गुरैखौ खेबसेनो लाग्रोदो ब द ग बे बेनिफ्राय मा लाबावनांगोन जोङो बआ गुस्थिजाब ओमफ्रायो दआ हाथाइ गुदि गारां गैयै गोजा बिसोर गुरै नालाय ओमफ्रायो दआ मा होनो हाथाइ गुदि ओमफ्राय गआ थालोनि उन बाहागोनि बेनिफ्राय हां गोरा जानानै सुइजाब जेखौ होनो मोननैखौ सुइजाब होनना बुंदों बेयाव रावखान्थिगिरिफोरा दा हां गोरायाव मा फ बेहा गुस्थिजाब थ बेहा हाथाइ गुदियाव ख बेहा थालो उनाव आरो बे थालो उन हाथाइ गुदि होननाय बुस्थुआ जाहैबाय मा सालाया बेयाव नांफैयो होननाय जादों सालाया बेयाव नांफैयो ब होनबा माबा महर मोनो बेखौ होनदों गुस्थिया नांजाबलायो हाथाइ गुदियाव सालाया नांफैयो थालो उना जौखोयो ना गाहाय जायो बे खोथा बे सालायनि दा जोंना बेखौ नाङा बबे खौरां रिंसारथिया बबे बाहागोआव गोलैयो गुस्थिजाबाव गोलैयो हाथाइ गुदियाव गोलैयो बेखौल' जोंनो थाल लानांगौ दानिया मोनसेया मखास्थ' लानांगौआ जाहैबाय गोसोआव लानांगौआ हांदुं जायखौ गारां बोबा हाङा गुदुं गबोयो बियो स ज आरो ह मोनथाम हांदुं खौरां रिंसारथिफोरा मा होनबा स ज ह दानिया स आरो जआ हाथाइ गुदिनि सआ गोरा गारां गोनां आरो जआ गुरै फारसेथिं हआ गारां गोनां गारां माजाब बे बेनिफ्राय आरोबाव गन्थंआरि नसल गन्थंजों हां गबोयोनो म न अङ बेखौ बुंबा म न अङ बेखौ बुंबा मा गन्थंजों हां गुदुं गबोयो बेखायनो हाङा गबोयो मआ जाबाय गुस्थिजाब गुरै नआ जाबाय हाथाइ गुदि गुरै अङआ जाबाय थालोनि उन गुरै बे बेनिफ्राय आरो मा जाबावबाय सालाया मा खमफैयो सालाया बाब्राबो बे जाहैबाय र मोनसेल' बे जाहैबाय मा दाना हाथाइ गुदि
गुरै। बेनिफ्राय आरोबाव मोनसे दङ सालायारि। सालायारिया सालाया मावखांनाय नायदो ल सालाया नै, सालाया ल सालायजों नांजाबनाय लेटारेल। बेनिफ्राय नायदो बेयाव नाय लआबो गारां गैयै आरो हाथाइ गुदियाव। बेनिफ्राय मोननै जोंना दङ मा खावगारां रिंसारथि अवाग आरो इअ। अवागबआ जाहैबाय मा गुस्थि जाबनि गारां गैयै, इअ जाहैबाय थालोआरि गारां गैयै। दा जोंना अब्ला मोखासथ' लानायनि फारिया बेबायदि थांनांगोन। आरो मोनसेया मा जाबावगोन मा गुस्थि जाब रिंसारथि खौरां रिंसारथिफोरा मा होननानै सोंनो हागौ होमबा जोंनाव मोनब्रै मा जाबाय ब फ म व। हाथाइ गुदि खौरां रिंसारथिफोरा मा होननानै सोंगोन होनबा द थ स ज न र ल व। बे सार्टखौ मोखासथ' लाबानो अट'मेटिक थांगोन। बेनिफ्राय थालोआरि खौरां रिंसारथिया मोनसेल' दङ इअ, बेखौ गोसोआव लादो। उन थालोआरिया मोनथाम दङ ख ग ङ। बेनिफ्राय आरोबाव जोबथारनायाव गारामा जाबा एबा गारामायाव बाहागोआ बुंजागोना ह मोनसेल' दङ, बेखौ गोसोआव लादो। दानिया अब्ला बे फारिलाइनिफ्रायनो जोंनाव गोबां कुइसन जानो हागौ। फारिलाइखौ मोखासथ' लादो। कमपिकां खौरां रिंसारथिया मा, गन्थंआरि खौरां रिंसारथिया मा, हांदुं खौरां रिंसारथिया मा, खावगाराङा मा बेबायदि सोंजानाय। दानिया आखुथाइफोरखौ नायसै। आखुथाइफोरा जोंनाव आरोबाव मोनसे दंबावो मा मोनफ्रोम खौरां रिंसारथिफोरानो सोदोबनि गेजेर गुन आरो जोबथा बेयाव जिरायजोबा होनदों। बेखौ माबेबाया सिगाङाव जिराया, माबेबाया उनाव जिराया, माबेबाया मोनथामावबो जिरायो। दा बेखौ बाहागो खालामनानै होदों। जेरै गारां रिंसारथिखौबो होदोंमोन नोंथांमोननो गारां रिंसारथि लानाय समाव बेयावबो नायदो। सोदोबनि मोनथामावबो जिरायगोना, फार्स्टआवबो जिरायगोन, गेजेरावबो थागोन आरो उनथारावबो जिरायगोना ब द ग म न र ल ज बेफोर होनदों। बेनिफ्राय उनाव जिराया, उनाव जिरायैफ्रा फ थ ख ह स बेफोरो जोंना उनाव जिराया होनदों। बिनिफ्राय सिगाङाव जिरायै, सिगांथाराव सोदोबनि सिगाङाव थानानै मा सोदोब दानो हायानो माजों अङ उ आरो इअ जों। बेफोर गासिबो बुंनाया नाथाय मा गुबै बर' सोदोबखौ लिरनायनि समाव बेखौ होननाय जादों। नाथाय गुबुन हिन्दीनि सोदोब, इंराजिनि सोदोबफोरखौ देबनागिरिजों लिरनांगौबा बिसोरो बाहायजागोनानो, बिसोरखौ बाहायनांगोन, बेखौ होननाय जादों। बेनिफ्राय नायदो जोंना खौरां रिंसारथियाव मोनसे आखुथाइ दंबावो। बे जाहैबाय मा क्लास्टार एबा जथाइ खौरां रिंसारथि। खाथि खाथि थानाय खौरां रिंसारथिफोर। खाथि खाथि खौरां रिंसारथि। गाराङावबो मोनदोंमोन जोङो गारांसे गारांनै मनपथं दिपथं मोनदोंमोन। जोंनाव त्रिपथं एबा मोनथाम रोखोमनि बिदि जथायनाय गैया। खौरां रिंसारथियाव नाथाय मोननै मोनथामसिम दंहैयो आरो मोननैयावनो जोंना आलादा आलादा दंबावो। दा मोननै खाथि खाथि खौरां रिंसारथि थानाया माखौ होनाय जादों? जेरै नै गोबा, सोरबा गोबा होनो सोरबा गोबा होनो। दा बेयाव गोबायाबो बर'आ गुबै सोदोबानो, ओंखायनो मा लादों होनदों बेयाव गोबाखौ सिफायोबा ग ब आ मोनो। बजों ब होनबा जोंना खाथि खाथि थाबाय, मोननै जथाइ खौरां रिंसारथि जाबाय। थिग बिदिनो गाग्लोबखौ ग आ ग ल ब सिफायनो हायो। अब्ला ग आरो लआ खाथि खाथि थालायबाय, अब्ला बेखौ मोननै जथाइ खौरां रिंसारथि बुंबाय होनदों। दा मोननै जथाइ खौरां रिंसारथिया मोननै बाहागोनि रानजाबावो होनदों। महरसे आरो महरसे नङि। महरसेया मा होननाय जादों? जायखौ मोननै खाथि खाथि थानाय खौरां रिंसारथिया मोनसे खौरां रिंसारथियानो जथायै, बेखौ महरसे। आरो मोनसेया महरसे नङिया गुबुन गुबुन खौरां रिंसारथिफोर खाथि खाथि थानाय। जेरै मोनसेयानो थानाया जाहैबाय, मोनसे खौरां रिंसारथियानो थानाया जाहैबाय गोबायाव नायदो। गोबायाव मा सिफायोबा ग ब आ ब आरो ब मोननैबो एखे बआनो खाथि खाथि थादों। जेरै जाब्बायावबो ब आरो ब मोननैबो खाथियाव थादों। जेरै खारदैयाव जोङो मोननै द आरो द खाथियाव थादों। महरसे खौरां रिंसारथि, महरसे जथाइ खौरां रिंसारथि बे। महरसे नङिया जाहैबाय मा मोननैजों ज' थागोन नाथाय मोनसे आलदा मोनसे आलदा। जेरै जे बेयाव नायदो नुदों साग्लोबाव स आ ग ल ब। दा बेयाव ग आरो ल'आ खाथि खाथि मोननै जथाइ खौरां रिंसारथि, नाथाय ग आरो ल मोनसेयानो नङा, ग आलदा ल आलदा। एखे रोखोमैनो स्राङावबो नायदो स र आ ङआव थांदों, स आरो र'आ मा मोननै जथाइ खौरां रिंसारथि, नाथाय स आरो र मोननै महरा आलदा आलदा, बेखौ होनदों महरसे नङि। दानिया मोनथाम जथाइ खौरां रिंसारथिबो जोंना बर' रावाव दङ होनदों। मोनथाम खौरां रिंसारथिफ्रा ज' थागोन, नाथाय मोनब्रैसिम थानाय नङा। मोनब्रै थाहैनांगौबा गेजेराव गारां रिंसारथि हाबफानांगोन। बर'आव मोनथामसिमल' दं होनदों। बेखायनो नायदो महरसे नङै आरो महरसे खौरां रिंसारथिया नाथाय मोनथाम जोंनाव जाया, गोसोआव ला, मोननैल' जागोन। महरसे नङियासो मोनथाम जागोन, बेखौ गोसोआव ला। जेरै जाय दानस्राङाव नुगोन द आ न स र आ ङ सिफायोबा न स आरो र मोनथाम थाबाय,
मा जाखो बेयो होमबा मोनथामबो गुबुन गुबुन महर आरो बेनो मा मोनथाम जथाय खाथि खाथि थानाय खौरां रिंसारथि। एखे रोखोमैनो खेंस्लायाव नायदो ना ए ख ए अङ खें स ल आ नैबे अङ स ल बे मोनथामा मा जालायबाय खौरां रिंसारथि नाथाय महरसे नङा बेबादि आरो। दा अब्ला बेखौ जोङो मा जानांगोन बुजिनानै लाबाय। बेनिफ्राय दाना एग्जामाव मा वार्ड होगोन बबे वार्डखौ सोंगोन बबे सोदोबखौ होननानै सोंगोन बेखौ एग्जामाव नुयोबासो नायनांसिगोन। दा प्रेक्टिस हिसाबै माबायदि मोननैसो होनाय गाहायनि बबेया बर' खौरां रिंसारथि नङा होनदों बर'नि गुबै खौरां रिंसारथि नङा होनदों बिदि होनो हागौ सार्टखौ मोखासथ' लानांगोन जेरै बाहाय नुबाय मा ब द ख ह जोंनाथ' नैबे सिगां ख'आ गैयामोन बेखौ जोंहा मोखासथ' थाखानांगोन ब'आथ' दङ द'आबो दं ह'आबो दं होमबा ख'आनो गैया सिगां ख'आ बे आरो बेबायदिनो माखासे नङैफोरखौ सोंनो हागौ जेरै 40थानि बेलायाव जोंना 16थाल' होमबा बाखिखौ सोंजोबनोबो हागौ। गाहायनि बबे खौरां रिंसारथिया हांदुं खौरां रिंसारथि आं दहाय सोंनाया होनदों हांदुं सोंनो हागौ नोसोल सोंनो हागौ एबा गन्थङारि सोंनो हागौ कम्पिखां सोंनो हागौ बायदिसिना सुइजाब सोंनो हागौ बेफोरबायदि आरो। होनबा जोंना ब थ अङ हांआ गुदुं ओंखारनांगौ होनदोंमोन ना ब'आवबो ओंखारा थ'आवबो ओंखारा स होननायाव देन ओंखारबाय स'जों मा मामोन स ज ह बे मोनथामामोन ओंखायनो बे थिग बिदिनो गुबुन गुबुनफोरखौबो सोंनो हागौ बे ओरैनो एगजामपोल बेबायदि सोंनो हागौ होननाय सोंदों। बेनिफ्राय नायदो गाहायनि बबे खौरां रिंसारथिया सोदोबनि गिबियाव बाहायजाया होनना बुंदों सोदोबनि गिबियाव बाहायजायैया मा मामोन नायसै फ बेजोंथ' मोनो फिथाइयानो दं ह'जोंथ' मोनो हालेव हिनजावानो दङ ल'जोंबो मोनो गोबां मा होनो लिरावबो दंखायो नै ल' नाथाय अङजोंथ' जागायजेननाय सोदोब गैया बेनो आरो अङ उ आरो इ मोनथामजों जाया होनदों बर' सोदोबाव बेखौ गोसोआव लाथार। बेनिफ्राय लास्ट मोनसे प्रेक्टिसा जाहैबाय मा बेबायदि फैनो हागौ होननाया गाहायनि बबे सोदोबाव मोनथाम जथाय खौरां रिंसारथि दङ मोनथाम जथाय खौरां रिंसारथि होनदों। दानिया होमबा खौरांखौ सिफायबाथ' मा जागोन क औ र आ सो मोनगोन जथाय खौरां रिंसारथियानो गैया बाहाय। दाना बाव गोब्बायाव नायदो ग ब आ होमबा ब मोननै दङ मोनथाम सोंदों दाना नायदो नैबाहाय साग्लोबाव नायसै स आ ग ल ग आरो ल मोननैल' नांजाबदों बेबो नङा नैबेनो जाखासिगोन नायाबाबो जाबाय खनसे नायबा मोनगोन द आ बेथ' नंला न स र एलाय न स र दानस्राङाव दङ न स र मोनथाम जथाय खौरां रिंसारथि दङ। फारसेथिं एखे एगजामपोलखौनो बेबायदिनो सोंनो हागौ गाहायनि बबेयाव महरसे जथाय खौरां रिंसारथि दङ होननानै सोंबा होमबा जोंना माया जागोन नैबेहाय ब आरो ब दाजाबनानै दङ बिसोर नंला बावबो मोनथाम दंबाबो बे नंला नैबाव मोननै दंबाबो बे नंला गल'सो बेना न स रसो बेयावथ' गैखायानो होनबा नै ब दङ बेबायदिनो आरोखि गोसा होनना बुंबाय ग सजों स दाजाबनाय मोनबाय बेबायदि आरो। थ' अब्ला खौरां रिंसारथिनि बेलायाव फैथावथाव सोंनाय एबा सिलेबास थानायखौ होजोब्बायानो बेनिफ्राय बाखि खौरां रिंसारथिनियाव थाबाय बादि मोनाखिसै बेनिफ्राय गुबुन गुबुन आयदाखौ लाबोगोन। दानिया फैगोन जोंना अब्ला खौरां रिंसारथिनि उनावहाय इउ पि सेक्सननिफ्राय दंबावो मा जरा रिंसार दङ रिंसार जथाय हांखो जथायनाय दाजाबनाय दङ थ' बेफोरखौ लाबोगोन एसे सम नेनानै दा नोंथांमोना मोनगोन फारि फारि सिलेबासखौ जोबहोथारगोन। बेयावनो मोनसे खोथा बुंनो नागिरदों नैबेनिखौबो लाबोनांगोन फरायनानै बुजिनाय खन्थाइ होनदों बेखौथ' फेसेससो होगोन बांसिन अब्लाबो नाथाय जोङो मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगोन बोसोरे मोनफ्रोमबो टेट एग्जामाव लिटारेसार पार्टनिफ्राय होयोमोन बिजाबफोरनिफ्राय लिरगिरि बिजाब बेफोरखौ दा बेयाव बेखायनो खन्थाइ रनसाय एबा रायथाइ होनदों बा रायथाइ आरो खन्थाइ बे मोननैखौ नायनांगोन बादि मोनगासिनो आरोखि आङो होनोबो हागौ होआबो जानो हागौ नाथाय गोदो होखायोमोन गोजाम बर' थुनलाइ बेबायदि होननाय थायोमोन अबेबा मालाबा मालाबा सिलेबासाव होमबानो देन थाथारजोबोमोन। दा अब्लाबो फरायनानै बुजिनाय खन्थाइ होननायाव आं सानदों खन्थाइनि लिरगिरिफोरनि आरो बिजाबफोरनि नाम एसे लानांगोन बादि मोनदां रायथाइनि एसे लानांगोन बादि मोनदां ना हाथारनांगोन कमनखौ बेनिफ्राय लानानै थाखानाया मोजां जाहैबाय नङा होमबा लानानै जुदि थायालासे होजायोबा बायसान्स आनसिलेबास होननानै रोनावबाबो जों हानाय नङा ओंखायनो लानानै थाखायोबा मोजां आरो खन्थाइ आरो रायथाइखौ सल'मा बेखौनो लायाबाबो जायो नाथाय खन्थाइ आरो रायथाइखौ लानाया मोजां। भिडिअ गोजाम बानायखानाय दङ नायनोबा नायनो हागोन डिसक्रिपसनाव दे बर' रावखान्थियाव नायबानो नुगोन बर' ग्रामाराव नायबानो नुजोबगोन। दा एसेनोसै लोगोफोर सेयार खालामनानै हो गोजोन्थों।